Good morning लोगोफोर मिथिबाय आरो आं दासो ओमफ्राय सिला सिबखांबाय ओमफ्राय दायो आं फुंनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै आरो नालाय एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल ओंखामखौ आंनि चेनेलाव गासिखौबो फिन खनसेबो बरायनानै लाफिननाय जाबाय आरो ना लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनै फैलायबाय आरो ना आङो ब्लग खालामनानै ओमफ्राय फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दिनैयो माने ब्लगखौहाय आरो ना दिनै सानडे स्पेसियेल आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो माने हाथाय हुनानै लाग्रोनोसै आरो ना नै गोलैबाय बारा होनानै लाग्रोनोसै सान्दुं फैलायबाय आरो ना लेट जाबाय उथिनाया एसे हाथायखौ बेसनावसो सुनांगौ आरोना दैया गोमोथार लोगोफोरनि थाखाय गोमो जाजोबथारबाय ना गोमो आरो आइरन दंसो गारो बेखायनो सरनासो उनाव ओमफ्राय लोगोफोर दायो जोब्बाय आरोना आंनि फुंनि माबाया रुटिना ओमफ्राय दायो ओंखाम संसै आरोना फुंनि जालायनोसै आरोना होमबा नोंलायबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ आरोना दिनैनिखौ ओमफ्राय सोरबाफोर दायोबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोसे लाइकबो खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर थ' सुरु खालामबाय आरोना थुदो ओमफ्राय नै दायो फुंनि साहा लोंसै आरोना आङो गैया फैयो ओरैनो दादानो लाबोदों जादे जानाय मा होननानै 25 फैसाखौ होबोखाबाय आं ओमफ्राय दायो फुंनि ओंखाम जानायनि थाखाय ब्रेकफास्टनि थाखाय नै नाथुर गोरान बिदि बाथोन देनोसै सातनि बानायनोसै दुन्दियाजों पियाजजों आलौजों एवनोसै आरोना माबायाव मा होनो नाथुराव होनोसै देनोसै ओमफ्राय नै लाइखौ भाजा एवनोसै लाइ भाजा एवना लानोसै फुंनि ओंखाम जाखांबाय एबारो दुगैनोसै खर' लोबनोसै बिनि उनाव आरोबाव सानजौफुनि जानाय लोंनाय जालायसिगोन आरोना लोगोफोर ट्रेक्टरालाय मा जाबाय थायो ओमफ्राय दायो लोगोफोर आङो खर' लोबगोन नालाय खानाय हनानै लानोसै आरोना ओमफ्राय नै आं खानाय माने ओंखारजोब्बाय आरोना 2 years जाबाय माने बैया आंना खानाया ओमफ्राय बिदिनो स्रेल जाबाय आरोना बिराद गदों आंनि खानाया नै लोगोफोर बोनांगौना बोनाङा जाखो मिथिला आरोना नायनोसै समा माबोरै बोनाय जायोना जाया जाबाय आं दायो जिसिम थाखै जानानै बायदि बोखांनाय नाखाया दासो सुनायसै आं ओंखाम जाखांबाय फुंनि ब्रेकफास्ट खालामबाय ओमफ्राय दायो खानाय रेडि जाखाबाय दायो दुगै जानाय दुगैखानाय स्टार्ट खालामगोन आरो सो अनेक
सुखांजोब्बाय नै बेनिफ्रायनो लोगोफोर आङो माने दायो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय नै जि माखा राननायखौ बेयाव लामनानै दोनफैथ'बाय आरोना ओमफ्राय आं दायो मा जानो नागिरदों मिथिबायना नै लोगोफोर बानलु संख्रि आरो सामब्राम गुफुर लानानै दावराव लादों आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय नेक्स्टआ दङ दुन्दिया ओमफ्राय दुन्दियाजों जानोसै आरोना बिराद गोथावनो मैयायो आं माने जलफि बायनानै लाबोदोंमोन आरोना बाजारनिफ्राय स' बेखौनो जानो होननानै आं लादों आरोना स' बिराद खुदै गबाय आङो जानो लुबैनानै बिराद टेस्टि जानोसै आङो ओमफ्राय आं हानानै लानोसै आरोना लोगोफोर नै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं जालांबाय थानोसै आरोना लोगोफोर आं गोबावनिफ्रायनो जानो होननानै लुगैबाय थाखादोंमोन आरोना ओमफ्राय दिनै फाइनालि माने सानदेआवहायसो मोनजाबाय आरोना बिराद गोसाल' थुफ्लेनानै लाबाय आं दुन्दियाजों खुदैयानो स्रा स्रा गलायथारबाय आरोना लोगोफोर आङो मा होनबावनो आरो नै लोगोफोर आं जाबाय बिराद गोखै बारना ओमफ्राय टेस्टिबो मोन्दों आरोना जानानै बिराद खैथां बायथां मोनथारदोंमोन फार्स्ट जाजेननाय माने सोबालायबाय आरोना ओमफ्राय आं दायो जानोसै आरो नै लोगोफोर बिराद मोजांहाय जालांबाय थानोसै आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गावनो बिराद हाल्ला दावरावमोन आरोना बेखायनो आं होदियासै ओमफ्राय आं भइस टाइपिंसो खालामनानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं लोगोफोर जाखांबाय होननानै जाजोबना लायखिनिखौ हाथाय फैबाय आरोना दायो आं जाखांबाय जाखांनानै ओमफ्राय आं नै थांगासिनो दङ आरो आबैया आंखौ लिंहरदोंनो मानोबा थांनानै फैनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर नै गाइखेर फिमुकनो गाइखेर फिमुक एवनो लिंहरदों आबैया आङो नै गाइखेर फिमुक माने जा मैया मोसौ फिसा जादों आरोना ओमफ्राय बेखौनो आंखौ एवनो लिंहरबाय थादोंमोननो दा बेखौ एवनोसै नै माबोरै एवो देखायनोसै आरोना नोंथांमोननोबो जानोसै आरोना बेखौबो एबार नोंथांमोनाबो मोजां मोनगोन मोना गाइखेर फिमुक जानो आं बिराद गोथाव मोनो आरोना लखबना होफै एसे दुंनो सारायखौ दुंलायना ओरैनो लखबना होफै लखबनोसै होमबा थौआ एसेयानो ओंखारदोहाय आख्लाया दै साफा मानो होआखै गाइखेर फिमुक गथा जाबाय मोनबाय नै मोनबाय लोगोफोर गाइखेर फिमुकआ लानानै थांसै आं न'आव नै एवखांबाय थांसै मोनबाय लांसै आङो सामब्राम गुफुरखौ सेरना लाबाय आं रानना जानोसै जोङो नै कालुवा सैमाया दाउखौ मासे अरथारनानै लाना थांदोंमोन नै थैबाय थैहां जाबायना बे दालाय सैमाया लांबाय सोरनि दाउ इयो ओइदा आनखि नायथ'लै खोबनानै अबे मासे बिमानिबा लामायाव ओइ नों भुमिका बिमायानो माबादोंमोन आबै दाउखौ मासे नै कालुवा नै लाना थांदोंमोन खुबैनानै लाबोबाय आं कालुवा देनजार ओमफ्राय इदि जादावबाय थाबाय दे लांबाव उन्दैनि खाराखैयानो दं बिदिनो जाखायो फिमुकआ फिमुकखौनो मोनजाफेराखै आं होमबालाय इमान गोथाव जादों उन्दैयाव मोनजादोंमोन साखानायाव होमबासो गोथाव जादों आरो मोननै जाखांबाय जलफि फिथाइबो जाबाय आरो माबाबो जाबावबाय आरो दायो एबार मैगं सायनोसै लाव ओंख्रि नाजों संनो मिथिया लावजों ना जानोसै लोगोफोर दिनै जेबो बेदर होनो लाबोदियासै दिनै जानानै दिना थांबाय आरो मैगं हानानै लानोसै गामफ्रि जानायनि सिगां बेदर संनोसै आरोना रबिबारबाथाय आरो जानाय लोंनायानो फुंनि सानफुनि जाबाय थायो एवखांबाय हानानै लानोसै एबार ना एवनोसै मैगंखौ हाखांबाय दुंबाय नै लगायदों आङो
बेनिफ्राय लोगोफोर आं संबाय थानोसै आरोना ओमफ्राय मोनबाथाय जानोसैबो ओमफ्राय जानायफोरखौ लाथ'लायला आरोना भिडिअ बिराद गोलाव जायो नालाय स' बेखिनियावनो आं दोनथ'बाय आरोना स' बाय बाय